सोर हो बेसो लांसि नंगौ बाजाराव आंना हिट गैया दे फंबाय नंगौ नामा मानि मोनदों दिनाव हरावहाय उन्दुनायाव मासे स्कुल थांनायाव मासे बेलेगफोरनियावसो ज' हाबहैथारोलै एलबि होबाथाय लोगोफ्रानो मालाबा फैयो मालाबा फैयो दैसानि माबा थावायाव ग्रोब जाखांनो खोमाहाय बना आजा मोननानै लायनांसिगोन गाबोन सामस एरि सुखाजोबनानै होनांसिगोन सोरखौ लेंनाय जायो सिखालायनानै दानस'नानै गारना दा थांबा दोनगोन मा खालामनांगौ नोंलाय सालायनोलाय मलमबो गैया जेबो गैया माथो बाया हागासिनो दंखायो आदिखौ माया आदिखौ मालानिफ्राय मैयाबो एसे दहायबो एसे बेलासियाव हालागासिनो ओंखाम उखैथारबाय दासो बिस्कुट लाबोसे जानानै ओंखाम उखैथारबाय हाजिरा लानानै थांसोरखौ मोनगोन खोमा थांबाय मालाय मिथिं सिख्लाफोर नायनो आब'सो मोसाहैनो गोसोथोआ बेखौ रावबो गोसोथोआ मालाय बेलेग दंखायो आरो बेखौ बोरायबाय नुनायखाय थोआनो आरो सोबोनानै बाबाया सेंगासो दां नालाय दादा बुंब्लाबो नालाय सेंगासो दारिबो दं न'निखौ हानाय खोगोन गाज्रिबो ओमफ्राय न' खाथिनि दंबावो बे खोथिया थिलिखा हाय खिबु फिथिंगुलायनाया बे दङ दब्लायब्रैसो दंबावो गायदोंमोन जानो गायाखै बेखौबो हाजोब्बाय ओंखारदों बेबो खथथ' मोजां बिसो बे फुख्ल' फुख्ल' फुनो मोजां जाखायो आरो एवनानै होबा मोजां जायो मा जादों माया बे साबसिनना एखे बेबायदिनोसै आरो सिंसाब सिंसिबानोसै आरो
बै जाम्फै खाथिना मोजां जादों जाम्फै खाथिना बबे जाम्फै हाजोनि दै फैग्राया नोंसोरलाय जागोन ना जाया ओंखाम जानोसै एसे जों खोथिया बायना गायनांगौ खोथिया बायनानै गायनायाथ' माबाबाय हाबाय बे मोनग्रोदों मोजां जादों खोथिया गोराना बेखौ जागासिनो जानो जाजोबना नांगौ जों जायो एसे जानोसै लिंहैदो नोङो सोरखौ लिङो ए आंसो जेनेबाब्रा आंसो आरोना ओखि दंथ' आरो ओखिजों नोंजों आयु बाला गिलिरथार माथो अबाव हायासिनो बियो माइ सरबाय थाबाय आं रोगाबाय थाबाय हा मैयाबो रोगादों दिनैबो माबाया सेरसेया बेसे बुरजा जागोन गाबोन माला एवगोन गाबोन एवगोनब्रा सानावबाबो एवनो हायो माथो सानाव एवनो हाबाय मोना एवगोन ओंखाम जाला ओंखाम सुथारबायना बेनो जाबाय